एडिसी संगबारिव टीएसपी बदलबो कैंडिडेट रुनाय हिने सांग्रंशाला कायसा कौथुम पान्दा खलायाव गनो शाखा टीएसपी नि आजोफां श्रीदाम दे बर्मा आशलि कौथुम पान्दाव कौसानानै थाङै टीएसपी नि आजोफां श्रीदाम दे बर्मा दे सालनि साल थामनि बिसिंगनो टीएसपी नि कैंडिडेट नि मुं साख्लाय जागनाय हिने शाखा आबनि आगुल एफर जागनाय नमिनेशन आबनि लगी लगिनो विश्रामगंज नि इशुनो थैबो गगलाम शाखा नरक जों नुमोनना नरक खोनाबै बा प्रेस कभारेजनि बागै नरक फाइनान बागै बेलेखाना हामबाय जों दिनै सिनियाव नुंजाक माने कब रक गामतिसे नरगुसिबो जे बसकान 13 तारिख सालमानि दंमोन हायफोना दिनै दैसा नौखाजों विभिन्न प्रेस मीडिया वो 12 तारीख नहीं है हाइवर इलेक्शन तो एडीसी इलेक्शन नहीं अब ठीक जों कैसा पार्टी हिसाबै जोंबो हानो जों दिनै आरो डिक्लेयर होनानै जोंबो जे फाइनाय एडीसी जमारिबो जोंबो पार्टिसिपेट खाने अर्थात जोंबो कैंडिडेट सेटअप खाने तो जों दिनै पार्टीनि इंगैनाय अब नों डिसिजन लाजाखा जे जों कैंडिडेट सेटअप खाने तामखबा जों दिनै जोंनि पार्टीनि बोसोर जमा पार्टिसिपेट माने सेटअप जों खालायनाय आबो दिनै साग्लायाखौ हयथ' जों बे दिन पर जोंना डिक्लेरेशन फर्स्ट एंड फॉरमोस्ट जोंहाके एज ए पार्टी हिसाबै जों कैंडिडेट सोंनाय आबो को दुई के तब विश्रामगंज एलाका दैनाय जे गभर्नमेंट एडीसी एलाका नतलांनो नायदोंमोन आमनोदै बस्तिनि सिनि कक्टे थानि जों सानाय इनके दिनैनि जे पॉइंट ऑफ व्यू जों आरो सालायनो नायगोनखे हायनो जे एडीसी इलेक्शन और एडीसी नि जमबारिबो जों पार्टिसिपेट खाने आं थाजिमु साका हमनो दैना नंनि बिसिंखै साग्लायनो बिसिंखै जों दिनै पाननानै जेनगोन ओमफ्राय दा उनाव दै कक्टे थानि सिंनांगौ जोंखै अवतार नंगौ ताबुक जो तो नरक तो कैंडिडेट रनाय 28 थाबो 28 जन दादरनाय बुंते है जों ताबुक एसएस 28 सीट 28 जन रनाय होनै जों साया तामके जों टटको मानसा जों रनाय गाबोन बागै कुलियाम सागा जों साग्लायाखौ कैंडिडेट साग्लाय राजखरा आगलिनि सिमी प्रणामनि कौथुम चिनि खरां